Hãy đứng được không? Ada. Udah. Kamera bersih malam ini. Iya, bukan datang. What
नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदों इसोरखौ बिदि गोथार जायगायावहाय बिफांनि ज' जाग्रा दंफाङाव बाख्नायदों फट' बिदि फैदों ओरैसो लानो होदो दे लामा मोजां जानाय नङानानै फरायनाया मोजां जायाखै होनाया फोरोंहरबाय खालामनांगौ आरो गोबावनो हासुनाय खामासै
जाबाय गोदै मोजां मुं लोगो गोदै मोजां मुं जिसुनिनो मुं लोगो गोदै मोजां मुं नंखागौ जोंनि जिसुनि मुङा थारैनो जोबोद गोदै बायदि गोदै बेवहाय जोङो बयबो खौसेयै गसंनानै जोङो फोरबोखौ बाख्नायो
worshipखौ जोङो फोजोबनो थाखाय थाम-थिम जाबाय जोङो इसोरनियाव खौसेयै जोङो ध्यान खालामगोन बे आरज मेथाइनि गेजेरजों आरो जि प्रजेक्ट जोंना बियो जेन' बयजोंबो मिथिजानाय आरो इसोरनि गसपेला जेन' बे प्रजेक्टनि गेजेरजों जेन' फोसावजायो जोङो बेफोरबायदि इसोरनियाव जोङो बोर बिगोन
Karena beri semua sendiri hamba yang jangan berbanding besar lagi som betul sensapun nebendang kalau mereka dan berpindah ke position dari siusan sensi tangki senserbio so sampai ke position serbio dari berzen boy semua ismi nama ini saya bagi diperlukan dalam bersenang kelada Ekonomi doa jadi asal bersama misi dalam hidup. Jemput dengan masa yang terus Yesus sudah bersabda. Amin. Apa yang saya mau katakan Halo, गिबि सिनथाराव बिफा इसोरखौनो जोबनो गैयै हामबायदों मानोना दिनैनि जि जोंनि अनखौ इसोर होननाय मोनसे भिडिअ प्रजेक्टनि अपेनिं सेरेमनिखौ बियो जोंनो बेबायदि मोजांथार बोथोर मोजांथार समनि गेजेरजों जोंनो दान खालामबाय बेनि थाखाय जोंनि गोथां इसोरखौ बे समाव जोबनो गैयै हामबायदों लोगोसे बे समाव हामबायनो गोसो जादों जोंनि जि बे अपेनिं सेरेमनिनि जि हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां चिफ गेस्ट कार्डिनेल सिंह बरगयारि जोबनो गैयै हामबायदों लोगोसे बे समाव हामबायनो गोसो जादों जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय मेडाम मन्दिरा दैमारि सिंगार BBC लोगोसे हामबायनो गोसो जादों डायमन्ड इंलिश स्कुल उदालगुरिनि प्रिन्सिपाल मानगोनां पेन्टक दैमारि सार आरो दिनैनि बे अपेनिं सेरेमनि प्रग्रामाव सफैनो हानाय जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गासै दैदेनगिरिफोर लोगोसे UCWCनि आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरिफोर साफ्रोमखौबो आरो लोगोसे जोंनि उदालगुरि सार्केल युथ कमिटिनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे साफ्रोम दैदेनगिरिखौ बे समाव जोबनो गैयै हामबायदों अब्ला जोङो बे समाव जोंनि जि अपेनिं सेरेमनि जि प्रग्राम बेखौ जोङो स्टार्ट खालामजेननोसै आरो अपेनिं सं हिसाबै जोङो रोजाबगोन बे समाव बयजोंबो लोगोसे जोंनि गोथां जिउनि देंखोनिफ्राय गोहोगोरा आखा फाखा नाम्बार 159 जोङो बेखौ बयजोंबो लोगोसे गसंनानै रोजाबगोन
जागायनोसै बे समाव जोंहा अपेनिं प्रेयार दङ बे अपेनिं प्रेयारखौ खालामनो थाखाय जोंनि गेजेराव जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि मानगोनां रेभारेन्ड सारमोन दङ बिथांमोननिफ्राय आङो सासेखौ लिंहरनो गोसो जाबाय रेभारेन्ड आर मोसाहारि अननानै सिगाङाव फैनानै बे प्रग्रामनि अपेनिंनि थाखाय आर'ज खालामनानै होगोन बिनि सिगां जोङो बयजों लोगोसे फोरबोनि फारसे खालामनानै खुलुमो Kami selesai ada perjalanan juga dari segala macam kemampuan kenapa ada sesuatu yang tidak saya yang saya suka kalau ada yang sampai ada yang apa pun kalau kita ada program kami goal seperti Sejujurnya kami juga ada yang properti sana terus seperti ini wajar banget. Jadi masih ada sama tahu komunikasi dengan ini terkait ada dana properti so di Udaipur Serpilion Komiti ini video de album jadi opinion ceremony demo. Jadi properti so kebang proper pastor kanonane di album ko diunbai jadi kena support dengan list ada kebang proper menga session ini kita dan kebang pastor kanonane proper बेखौ दिनै जाफुंसारनो हाबाय बिदि नोंनि अननाय अनुग्रह नों बेखौ साफ्रोमबो गोनां लोगोसेनो हेफाजाब खालामबाय आरो अनसुंथाइ होग्राफोरा साफ्रोमखौबो हेफाजाब खालामबाय बेनिखायनो बिसोरनि अनुग्रह बिसोरनि अनसुंथाइफोरनि गेजेरजों दिनै बे गासैखौबो साक्सेसफुल खालामनो हाबाय आरो बे प्रग्रामनि गेजेरजों बे भिडिअनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा प्रभाबफोर गोनां जानो हागोन बे गोबां जायगाफोराव मोनसे बयबो जिबनाव मोनसे थुलुंगा मोनो बेनिखायनो आफा जोङो आसा खालामदों जोंनि गथायदों आफा बे गासै प्रभुनि सेराव आसाखौ दान खालामो बेखौ फोरमायनायजों गथायदों नासुर जिसु ख्रिस्ट'नि नामै जोबनो गैयै हामबायहोदों सारखौ जोंनो अपेनिं प्रेयारखौ खालामनानै होलांनायनि थाखाय दानि बे समाव जोंहा फालिनायाव होखाजानाय बायदि प्रग्रामाव होखाजानाय बायदि दङ जोंहा वेलकाम नट बराय बिबुंथि बाय प्रेसिडेन्ट UCYC बे समाव जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि प्रेसिडेन्ट सारखौ फैनानै गावनि समखौ लाफैनो थाखाय खावलायो Halo, bयनिसिमबो जय मसीह dan बे समाव आङो जोंनि बिथां इसोराफोरखौ हामबायहोदों बेनि अननाय नेनाय आरो हेफाजाबनि गेजेरजों जोङो दिनैनि बे मोजां खाबु बे जाहैबाय जोंनि one of the grand successful of उदालगुरि सार्केल कमिटि बे जाहैबाय जोंनि अन्थ' इसोर ए ड्रामाटिक मिउजिक भिडिअ बेखौ जोङो गोबां खस्थ' खालामनाय नाजानायनि गेजेरजों जों जाफुंसारहोनो हाबाय बे इसोरनि हेफाजाबनि थाखाय जाबाय होननानै फोथायो दा बे समाव आङो हामबायहोनो गोसो जादों जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय दिनैनि बे भिडिअखौ अपेनिं खालामनो थाखाय लिंहरजानाय जोंनि मानाव गेदेर आलासि आदा नलेज बरगयारि सार बिथांखौ आङो गिबिसिनथारावनो हामबायहोदों आरो जोंनि उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि जानानै नोंथांखौ जों मिटिंजों लोगोसे नोंथांखौ बरायदों आरो बेजों लोगोसे जोंनि बे एपइन्टिं चेयारमेन नुजाथिफैनो हानाय जोंनि इनभाइटेड गेस्ट दङ बे जाहैबाय जोंनिनो उदालगुरिनिनो बयजोंबो मिथिजानाय जोंनि उदालगुरि जिल्ला आरो जोंनि नर्थ इस्टआव आरो जोंनि बिटिआरआव बे जाहैबाय डायमन्ड इंलिश मिडियाम स्कुलनि मानगोनां सार बिथां आरो लोगोसे बिथांनि मिसेस मेडाम नोंथांमोनखौबो जोंनि उदालगुरि सार्केल इउथ कमिटि जानानै गनायनानै लाग्रोबाय आरो बेजों लोगोसे जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनिनो मानगोनां मानाव गेदेर जोंनि UCCनि प्रेसिडेन्ट माइरमला लाहारि सार आरो बिथांनिनो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि आरो बिश्वजित नार्जारि आरो जोंनिनो बिमाफोरनि दैदेनगिरि कमिटिनि मानगोनां प्रेसिडेन्ट बाजै चुनुजा बसुमतारी बिथांनि लोगोफोर आरो जोंनि उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनिनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोन आरो लोगोसे जोंनि उदालगुरियाव थानाय जेसेबां मण्डलिफोर दं बे मण्डलिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय जोंनि मानाव गेदेर जोंनि
उदालगुरि सारकोलखौ जेब्लायबो हेफाजाब होग्रा आरो दैदेनग्रा नोंथांमोन साफ्रोमबो हामबाय होनदों आरो जोबनायाव आं हामबाय होनो गोसो जादों जाय जोंनि स्पेसियेल लिडार मानगोनां रेभारेन्ड सार बिथांमोना जोंजों दिनै जोंनि गेजेराव नुजाथिबाय जोंखौ जेब्लाबो आर'जनि हेफाजाब होनानै जों उदालगुरि सारकोल इउथ कमिटिखौ हेफाजाब होबोबाय जायनि थाखाय बिथांमोननि आर'ज जोंनि मण्डलिफोरनि आर'ज बिसरनायनि गेजेरजों जोंनि दिनैनि अपेनिं सेरेमनि बे प्रग्रामा मोगथां महराव नुजाथिफैबाय बेनिखायनो आङो दिनैनि बे अपेनिं प्रग्रामाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोथारै आरो जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि जानानै नोंथांमोन बयखौबो आङो गिबि सेन्टाराव दिनैनि बे अपेनिं सेरेमनि प्रग्रामाव आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय बयनिसिमबो नोंथांमोना दिनैनि बे अपेनिं प्रग्रामाव जाहाथे जोबजासे बाहागो लागोन आङो बेखौ मिजिंथिदों मानोना जोंनि गोथार बाइबेला बुङो एफेसुसनि 2नि जोङो 10आव नायोबा जोङो मोनो मानोना जोङो दाजानाया जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ मानो दादों होनना बुंदों मानोना जोङो बिनि मावनाय गाहाम मावनायफोरनि थाखाय ख्रिस्ट' जिसुनियाव दाजानाय इसोरा बेफोरखौ थाम थिम खालामखाबाय जोङो बेफोराव थाबायनाय बायदि दा बेबायदिनो जोङो दिनै इसोरनि मिनिस्ट्रिनि थाखाय जाय मोनसे जोंनि गोबाव नाजानाय बे जाहैबाय ड्रामाटिक मिउजिक भिडिअ बे थुलुंगानाया बुंनो थाङोब्ला बयनिख्रुइबो जोङो गिबिसिनाव जोङो क्रेडिटखौ होनांगोन बुंनो थाङोब्ला जोंनि आगुनि जोंनि नर्दार्न इभान्जेलिकेल लुथेरान चार्चनिनो आगुनि बिशप राइट रेभारेन्ड मस जाहैबाय जोंनि बिथांमोन बरगयारि सार बिथांनि थुलुंगानायनि गेजेरजोंनो जोंनि बे दिनैनि बे मिउजिक भिडिअआ मोगथां महराव मोनबाय बिथांनि थाखायबो बिथांनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरो जोबनायाव आङो बयखौबो दिनैनि बे अपेनिं सेरेमनि प्रग्रामाव बरायनानै लानाय जाबाय अब्ला आंनि बिबुंथिखौ आं एसेयावनो दोनथ'नाय एसेनोसै जोबनो गैयै हामबाय होनदों जोंनि उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि मानगोनां प्रेसिडेन्ट सारखौ जोंनि लागै वेलकाम बराय बिबुंथिखौ मोजांथारै माबानानै होनायनि थाखाय दानो फालिनायाव जोंहा दंखायो इन्ट्रडक्सन एन्ड फेलिसिटेसन एनिस बसुमतारी जइन्ट सेक्रेटारि बिथांखौ बे समाव फैनानै गावनि समखौ लाफैनो थाखाय आं खावलायबाय Praise the Lord. गिबि सेन्टाराव बिफायसोरा बाखनाय जागोन जोङो बेबायदि मोजां खाबुखौ बियो होबाय आरो जोंखौ बे प्रग्रामाव गासैखौबो ज' खालामबाय गोबाव समनिफ्राय जों बेबायदिनो बे प्रग्रामखौ नेनानै दंबाय थायोमोन आरो दिनै बे प्रग्रामा मोगथाङाव थानायनि मोनसे जोबथा नैबे मोगथां महर मोननायनि रुगुङाव सफैबाय होननानै आं सानदों दा बे प्रग्रामखौ मेहेर गोनां खालामनो जोंनि गेजेराव हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि मानगोनां आलासि बिथांमोन दङ दा बिथांमोनखौ जोङो सिनायना लानाया जोंनि थाखाय गोनांथि दा बेखायनो आङो बे समाव बिथांमोनखौ बरायनानै लानो थाखाय दायो नैबे समखौ लानाय जाबाय बे समखौ आंनो होनायनि थाखाय हामबाय होनदों आं खावलायदों जोंनि टिमखौ अननानै रेडि जानो थाखाय जोंनि आलासि बिथांमोनखौ जोङो दायो सिनायनानै लानोसै जोंना गिबियावनो दङ जोंनि मानगोनां सार मिस्टार नगेन सिंह बरगयारि DPM NHM बाक्सा डिस्ट्रिक्ट बिथांखौ बरायनो थाखाय आं जोंनि मानगोनां आफादगिरिखौ खावलायदों अननानै आर'नाइजों लोगोसे सिगाङाव फैयो आं सारखौबो खावलायदों अननानै सिगाङाव फैयो आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो दानो जोंना गेस्ट दङ जोंनि BBCनिनो सासे रेपिउटेड आरो बयजोंबो सिनायजानाय सिंगार बिथाङानो जाहैबाय मिसेस मन्दिरा दैमारि दा बिथांखौ बरायनो थाखाय आं जोंनिनो मानगोनां सेक्रेटारि बिथांखौ अननानै खावलायदों बिथांखौ जोङो बरायनानै लानो थाखाय आरो मेडामखौबो अननानै सिगाङाव फैनो थाखाय खावलायनाय जाबाय बेजोंनो लोगोसे जोंजों आरो लोगो लानो हाफादों बिथांनिनो हासबेन्ड सार मिस्टार पेन्टन दैमारि प्रिन्सिपाल डायमन्ड इंलिश हाई स्कुल
बिथांखौबो अननानै दसे सम सिगाङाव फैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ बरायनो थाखाय जोंनिनो प्रजेक्ट डिरेक्टर आदा माइकेल नार्जारि बिथांखौ खावलायदों अननानै सिगाङाव फैगोन आरो सारखौ बरायनानै लागोन होननानै जोंबो मोनसे समाव सारनि गाइडेन्सआवनो स्कुलाव बिथांजोंनो जोङो फोरोंजानो मोननाय सारखौबो बरायनाय जाबाय गोजोनथों बिनि उनाव हेल' आरो बिनि उनावनो जोंजों लोगोसे दंबावो जोंनिनो UCC-नि रेभारेन्ड सार बिथांमोन दा आङो खावलायगोन रेभारेन्ड जोंनि सार आरबाव साहारि बिथांखौबो अननानै सिगाङाव फैगोन आरो बेखौबो जोङो गांसे आर'नाइनि गेजेरजों जों बरायनानै लागोन बेजों लोगोसे जोङो मोननो हाबावदों जोंनिनो उदालगुरि सार्केल कमिटिनो मानगोनां जोंनि प्रेसिडेन्ट सार आदै रंजालि सार बिथांखौबो अननानै खावलायनाय जाबाय आरो बिथांखौबो जों गांसे आर'नाइनि गेजेरजों बरायनानै लागोन आरो नेक्स्टआव जोंना मोननो हाबावदों जोङो उदालगुरि सार्केल गभर्नमेन्ट कमिटिनिनो मानगोनां जोंनि प्रेसिडेन्ट अनुजा बसुमतारी बिथांखौबो आङो खावलायदों अननानै सिगाङाव फैगोन आरो गावनि सिनायथिखौ लागोन बिथांखौबो जों गांसे आर'नाइनि गेजेरजों जोङो बरायनानै लागोन आरो जोंजों लोगोसे दंबावो जोंनिनो आरो सार्केल पास्टर बिथांमोनाबो मानगोनां सार रहेन नार्जारि बिथांखौबो आङो खावलायदों आयंखौ अननानै सिगाङाव फैनो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौबो जों गांसे आर'नाइनि गेजेरजों बरायनानै लागोन आरो नेक्स्टआव जोंना दंबावो जोंनिनो उदालगुरि सार्केल कमिटिनिनो पास्टर आयं नबिन मेदि बिथांखौबो आङो अननानै सिगाङाव फैनो थाखाय खावलायबाय बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइनि गेजेरजों बरायनानै लागोन जोंजों बेयाव लोगोसे लोगो लानो हाफादों नैबे प्रजेक्टनिनो जोंनि मिउजिक एरेन्जार बिथां ज्योति दैमारि ब्रादार बिथांखौबो जोङो सिगाङाव फैनो थाखाय खावलायबाय बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइनि गेजेरजों बरायनानै जोङो लागोन आरो जोंजों लोगोआव लाफैनो हादों ब्रादार देबिनुस दैमारि बिथाङा जाहैबाय जोंनि नैबे भिडिअ प्रजेक्टनि भिडिअग्राफार बिथांखौबो अननानै सिगाङाव फैनो खावलायबाय आरो जोंजों लोगोआव लानो हाबावदों जोंनिनो ब्रादार আমাৰ দাদা ৰাহুল দাস আপোনালোকক অলপ সময় এই আগত আহি কিনি আপোনাৰ চিনাকি ল'বলৈ আমি অনুৰোধ কৰিছোঁ এখন আৰ'নাই দি बिथांखौबो जों गांसे आर'नाइनि गेजेरजों बरायनानै लागोन दा जोंनि आलासि सिनायथिनि हाबाफारिखौ आङो बेसेयावनो दोनथ'नो सानबाय दा जोंना नेक्स्टआवनो दङ दानो जोंना दंबावो फेलिसाइटेसन माने जोंनि नैबे दिनैनि दिनाव जे जोङो साक्सेसखौ मोननो हादों बे जों आन्दाजों बियो मालाबाबो जानो हानाय नङामोन बेखौ जोङो मोननाया बेयाव गोबां बेबायदिनो नुनो मोनै माखासे आन्दोआव थानाय सुबुंफोरनि जोंहा बेयाव माखासे हेफाजाबफोर दङ बेफोर हेफाजाबफोरा जोंनि गेजेराव गैयामोनब्ला दिनैनि बे दिनखौ जोङो नुनो मोननाय नङामोन बेनिखायनो बिसोर गासै सुबुंफोरखौ जायफोरा जोंखौ नांगौ समाव गावनि समजों
गावनि हानायनिफ्राय जि फाइनान्सियेल पावारफोरजों आरो बेबायदिनो सोरबाबा आर'जनि गेजेरजों जोंखौ बेबायदिनो गोबां हेफाजाब होबोदों माखासे नांगौ समाव बिथांमोना जोंनो सुबुरुनफोरखौ होबोनानै दिनै जोंखौ बे भिडिअ प्रजेक्टखौ मोनसे मोगथां महर लाबोनायाव जोंखौ हेफाजाब होदों दा बिसोरबायदि सुबुंखौ जोङो दिनै बावनानै थाङोबा बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे भुल जागोन बेनिखायनो दा नैबे समाव बिथांमोनखौ जोङो मा रोखोमै हामबायगोन जोंहा UCYC निफ्राय जेसेबांखिनि हानाय गोहो दङ बेनि गेजेरजोंनो जों माबा मोनसे फिसा बेबायदिनो जे हायो जोंनिफ्राय मोनसे थेंक्स गिभिं कार्डखौ जों जि बनायबाय बिथांमोननो जोङो दायो बे समाव हामबाय होननायनि मुङै सिन सुरुबै बिथांमोननो जोङो बेखौ हरनायगोन जोङो आसा खालामदों बे जोंनि फिसा थेंक्स गिभिं कार्डखौ नोंथांमोनानो जेबो सानालासे बेखौ बजबनानै लागोन नाजावनानै लागोन होननानै जोङो UCYC जानानै गुरै खावलायबाय दाना बे समाव बे हाबाफारियाव थांनायनि सिगां आं मोनसे बाइबेल पदखौ आङो पद खालामनो गोसो जादों बेनो जाहैबाय 2 करिन्थनि 9:7 बेयाव बुंदों साफ्रोमबो गोसो जानाय बादि होथों रावबो गोसोआव दुखु लानानै दाहोथों एबा होथारनांगौ होननानै दाहोथों मानोना जाया रंजा बाजा होयो बेखौ इसोरा अनो आमेन नोंथांमोननि बेबायदि हेफाजाब आरो जोंखौ थुलुंगा होनाया जोङो अराय सम बेखौ गोसोआव लाखिगोन बेबायदि जोंनो हेफाजाब होनायानो जोंखौ सिगाङाव आवगायलांबाय थानो अराय सम जोंखौ थुलुंगा होयो आरो उननि समावबो जों आसा खालामदों बेबायदिनो स्पिरिटखौ नोंथांमोनाबो लाखिनानै अराय सम जोंखौ बेबायदि थुलुंगा होबाय थागोन होननानै जों आसा खालामदों दानो बे समाव नैबे हाबाफारियाव जोङो नायलांनो हास्थायबाय जोंनि बे UCYC प्रजेक्टआव जायफोर बिथांमोना जोंखौ डनेट खालामदों बिथांमोननि नामखौ आङो दायो बे समाव फारियै लालांगोन आरो बिथांमोना बेयाव दङब्ला अननानै सिगाङाव फैनानै दायो बिथांमोनखौ माखासे समनि आंखालाव बिथांमोनखौ नैबे सिगाङाव जोङो लेंहरनाय जानाय नंला जेराव दङ बेयावनो अननानै गसंगोन आरो जोङो बिथांनो बे कार्डखौ जोङो थांनानै होनाय जासिगोन सेयावनो दङ जोंना आब्राहाम बिस्वारि नैथियावनो दङ जोंनिनो मानगोनां दिनैनि आलासि सार नमेल सिंह बरगयारि बिथांखौबो आं गसंनो थाखाय गुरै खावलायबाय थामथियाव डक्टर निरन्जन इस्लारि निर्नय नार्जारि बिरजन बसुमतारि सनिमा मोसाहारि जेबियन बसुमतारि लुकास बसुमतारि कृष्णजित नार्जारि कामिया नार्जारि अनसुमै बसुमतारि एन्थनी किसान मोसाहारि सन्दीप बिस्वारी रेवरेंड आर मोसाहारि बिग्राय मोसाहारि माइकेल नार्जारि सुचित्रा मोसाहारि रोहेन चंद्र गयारी अलबिस बसुमतारि जोसेफ मोसाहारि रवि रमला माहारि हानक मोसाहारि मिसाइल नार्जारि विश्वजीत नार्जारि रोशना बसुमतारि रमायना नार्जारि राफेल मोसाहारि जर्डियान बिस्वारी नवरजित बसुमतारि स्मृता बिस्वारी
Manoj Nazari, Pondel Nazari, Dr. Navojit Hazwari, Mr. Zirendra Borbeari, Solomon Hazwari, Mr. Amitabh Iswari, Raymali Bosumatari, Mr. Michael Limari, Josel Nazari, Demetrius Bosumatari, Nizam Nazari, Soten Bosumatari, Enos Bosumatari, Carol Bosumatari, Sitendra Bosumatari, Panja Bosumatari, Suresh Nazari, Josna Bosumatari, Biski Goyari, Vipul Singh Bosumatari, Jessica Mosahari, Manson Boro, Onjali Nazari, Rosmi Bimali, Bibindro Bosumatari, Noresor Wali, Dirzoy Nazari, Panel Nazari, Lawrence Islari, Monesor Bosumatari, Vipul Borbeari, Zemsar Mosahari, William Lahari, Jiskel Razwali, Porimol Nazari, Sonjoy Hazwari, Bipin Borbeari, Renov Hazwari, Bakul Mosahari, Ponen Nazari, Noren Nazari, Anang Mosahari, Mithun Iswari, Loda Bosumatari, John Borbeari, Diljon Borbeari, Samson Bosumatari, Johnson Nazari, Kades, Gonzalo Bosumatari, Dr. Daisy Rose, Gozen Nazari, Pramod Bosumatari, Pronoy Nazari, Dinonjoy Bosumatari, Michael Bosumatari, Aben Bosumatari, Noyon Iswari, Paul Bosumatari, Margaret Boyari, Ador Singh Bosumatari, Sorok Singh Bosumatari, Abhijit Bosumatari, बे समाव जोंना मनिटरिं कमिटि माखासे बिथांमोननि मुंखौबो लानांगौ दङ बिथांमोनखौ जोङो सिनाखि लानांगौ दङ दा बेखौ आङो जोंनिनो दिनैनि चेयारपारसन बिथांनो आं हेन्ड अभार खालामफिननाय जाबाय हामबाय होनदों जोंनि उदालगुरि साब केन्ट्रल कमिटिनि मानगोनां एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिखौ जोंनि गेजेराव सफैनाय जोंनि गेजेराव नुजाथिफैनाय मानगोनां आलासिफोरखौ सिनाखि होनायनि थाखाय लोगोसे बे भिडिअ प्रजेक्टआव जाय बिथांमोना जोंनो दान होनानै सापर्ट खालामनानै बे भिडिअखौ मोगथां महराव लाबोबाय बिथांमोनखौ जोंनि गेजेराव सिनाखि होनायनि थाखाय बिथांमोनखौ जोबनो गैयै हामबाय होनदों बे समाव आङो सिनाखि होबावनो गोसो जादों जोंनि बे
भिडिअ'आव जायफ्रा इनभल्भ दङ सोर सोर माबायदि इनभल्भ दङ जे मनिटरिं कमिटि बिथांमोनखौ आङो सिनायथि होनो गोसो जादों। अन्नानै जेब्लानाखि आं नाम गाबज्रिगोन अब्लानो गाव गावनि जायगायाव गसंगोन आरो गुबुनफ्रा बिथांमोननि लागै आखाइ खबनानै होनो थाखाय आङो खावलायबाय। अभारसियार्स हिसाबै दङ जोंहा लुकास बसुमतारी, बिपुल बरगयारी, कन्देल नार्जारी, केरल बसुमतारी, सुचित्र मोसाहारी। अन्नानै गाव गावनि जायगायाव दङब्ला गसंनो थाखाय आङो बे समाव खावलायबाय। अन्नानै बाहागो हामबायसै सारमोनखौ। आरो जोंहा बे भिडिअ'निनो सासे एडभाइजार दङ, बेनो जाहैबाय राइट रेभारेन्ड बिशप एन बरगयारी सार, जोंनि NENC-नि बङाइगाव डायसिसनि मानगोनां बारग' बिशप। बिथांखौबो बे समाव गैयाब्लाबो जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि जानानै जोबनो गैयै हामबाय होननायखौ जासिहरनाय थाबाय। जोंहा बे भिडिअ'नि मेथाइनि जि लिरिक्स टिउन आरो भकेल बेखौ होदों जोंनि माइकेल नार्जारी सार। बिथांखौबो बे समाव गसंनानै गावनि आरो लिरिक्स आरो मिक्सिंआव हेफाजाब होदों जोंनि मानगोनां आदा माइकेल दैमारि। बिथांखौबो बे समाव गसंनानै आरो जोंहा बे भिडिअ प्रजेक्ट मिउजिक एरेन्जमेन्ट हिसाबै जोंहा दङ ब्रादार जुति दैमारि। बिथांखौबो बे समाव गसंनानै हामबायसै। आरो जोंहा बे भिडिअ प्रजेक्टआव दङ रेकर्डिस्ट हिसाबै दावहां एन्ड मुकुन्दा। बिथांमोना मुकुन्दा राभा बिथांमोना गैयाब्लाबो बिथांमोनखौ जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि जानानै गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय। भइस लिस्टआव दङ जोंहा जिबियन बसुमतारी, कृष्णजित नार्जारी, कामिया नार्जारी, सानसुमै नार्जारी, सनिया बरगयारी, रश्मि दैमारि एन्ड महिमा बसुमतारी। अन्नानै दङब्ला गाव गावनि जायगायाव गसंनो थाखाय आङो बे समाव खावलायबाय। जोङो बयजों लोगोसे आखाइ खबनानै हामबायसै। बे समाव जोंहा दंबावो भिडिअ डिरेक्टर मिस्टार माइकेल नार्जारी। बे समाव गसंथाय आरो को डिरेक्टर हिसाबै जोंहा दङ आदा माइकेल दैमारि। आरो जोंहा दङ मेन प्रटागनिस्ट मिस्टार लेवनार्ड बसुमतारी। बे समाव गसंनो थाखाय आङो ब्रादारखौ खावलायबाय। बयजों लोगोसे आखाइ खबनानै आरो सिस्टार रलआव दङ जोंहा जोंथिमा बसुमतारी। बिथाङा बिनानावनि रल लादों बे भिडिअ'आव। आरो जोंहा फादार रलआव दङ जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि मानगोनां आफादगिरि आदै रमला लाहारी। बे समाव गसंनो थाखाय जोंहा मादार रल बिमानि रलखौ लादों जोंनि उदालगुरि सार्केल वुमेन कमिटिनि मानगोनां आफादगिरि मादै तानुजा बसुमतारी। अन्नानै गसंनो थाखाय जोंहा भिलेन्स रल दङ। बेयाव जोंहा साथाम व्यक्तिफोर दङ। बिथांमोनानो जाबाय आइजाक नार्जारी, रसनेल नार्जारी, मुनुस बसुमतारी। अन्नानै दङब्ला गसंनो थाखाय, गैयाब्ला बिथांमोनखौबो जोङो उदालगुरि सार्केल कमिटिनि जानानै हामबाय होननायखौ जोङो जासिबाय। ड्राग्स एडिक्ट रलआव दङ जोंहा डेभिड बसुमतारी। अन्नानै दङब्ला गसंनो थाखाय आङो खावलायबाय। आरो जोंहा दङ डक्टर रल। डक्टर रलआव जोंहा दङ जोंनि उदालगुरि सार्केलनि सिङाव थानाय भैरबकुट मण्डलिनि सार डक्टर नबजित हाज'वारी प्लास 2 स्टाफ नार्स। बिथांमोना डक्टर रलआव दङ। बिथांमोननिसिमबो जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि जानानै गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय। जोंहा दंबावो ब्रिक्स रल। बेयाव दङ जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनिनो मानगोनां रेभारेन्ड आर मोसाहारी सार। बिथांखौबो गसंनानै आरो जोङो बयजोंबो लोगोसे जोंहा दंबावो साइड रलआव मिस्टार जसेफ बसुमतारी, जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि मानगोनां इभेन्जेलिस्ट। दङब्ला मोसाहारी, जसेफ मोसाहारी। अन्नानै दङब्ला गसंनो थाखाय खावलायबाय। आरो गैयाब्ला बिथांनिसिम जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय। जोंहा दंबावो चार्च पास्टर रलआव लादों हेभेन मोसाहारी। दङब्ला अन्नानै गसंनो थाखाय खावलायबाय। गैयाब्ला बिथांनिसिमबो जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि गोजोननायखौ जासिहरबाय। साइड रलआव दङ जोंहा रयेल बसुमतारी, बिबिन्द्र बसुमतारी, किसान मोसाहारी। दङब्ला गसंनो थाखाय खावलायबाय। बयजोंबो लोगोसे
आरो जोंहा दानो मेन बेनो जाहैबाय पारफर्मार्स जोंहा बे भिडिअ प्रजेक्टआव मोसानाय बेबायदि सिना दङ बेयाव बाहागो लादों अन्नानै दङब्ला गसंनो थाखाय आङो खावलायबाय नाम गाबज्रिब्लानो जिगियन बसुमतारी बिग्राय मोसाहारी सिलवाम बसुमतारी आनिस बसुमतारी एलविस बसुमतारी केरल बसुमतारी बिनय बसुमतारी विल्सन बसुमतारी रमायना नार्जारी रश्मि दैमारी रसना बसुमतारी समायना मोसाहारी आनिसा बसुमतारी लाभलि बसुमतारी सुस्मिता नार्जारी इब्राहिम मोसाहारी अन्नानै गसंगोन आरो जों बयबो आखाइ खबनानै हामबायसै आरो जोंहा भिडिअ क्रेडिट्स दङ बेनो जाहैबाय राहुल लेखा बिथाङा जोंनि केमेरामेनमोन बिथांखौ गसंनो थाखाय आं खावलायो हामबायसै आरो जोंहा केमेरामेन प्लास ड्रन जोंहा दंबावो बानजाय नार्जारी बिथाङा जोंनि गेजेराव गैया अब्लाबो बिथांनिसिम गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय आरो सासे दंबावो ड्रन बेनो जाहैबाय बिरदाव बसुमतारी बिथांनिसिमबो जोंनि गोजोननायखौ जासिहरबाय आरो भिडिअग्राफि दंबावो जोंहा मिस्टार दिबिनियस बसुमतारी बिथांखौबो गसंनानै लास्ट दंबावो जोंहा आदार मेनेजमेन्ट बेयाव जोंहा दङ केरल बसुमतारी फाइनान्स सेक्रेटारि बे भिडिअ प्रजेक्टनि अन्नानै गसंनानै हामबायसै किशन मोसाहारी एन्ड सुरेश नार्जारी एसिस्टेन्ट फाइनान्स सेक्रेटारि अन्नानै गसंनो थाखाय हामबायसै जर्डियान इसुवारी ट्रान्सपर्ट इनचार्ज सुरेश नार्जारी एसिस्टेन्ट ट्रान्सपर्ट इनचार्ज जोङो बयबो लोगोसे आखाइ खबनानै Sandeep Singh Iswari, Boys Dress Incharge, Susmita Nagibrani, Girls Dress Incharge. गसंनो थाखाय खावलायो जोंहा करिय'ग्राफार बे भिडिअ'आव माबायदि मोसानांगौ मा एक्सन खालामनांगौ बेखौ जोङो करिय'ग्राफ खालामदों मिस्टार रिंखां बसुमतारी अन्नानै गसंनानै गावनि हामबायसै आरो जोंहा करिय'ग्राफार दंबावो बेनो जाहैबाय निर्मायश्री नार्जारी बिथाङा गैयाब्लाबो जोङो बिथांनो जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय आरो जोंहा स्पेसियेल थेंक्सआव दङ मिस्टार निरज मोसाहारी अन्नानै आदैखौ गसंनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायो जोंहा स्पेसियेल थेंक्सआव दंबावो भैरबपुर एनएलसि चार्च बिथांमोननिसिम जोंनि जोबनो गैयै हामबायनायखौ जोङो दोनो लोगोसे सनाजुलि एनएलसि चार्च बिथांमोननिसिमबो जोबनो गैयै हामबायनायखौ जोङो दोनो लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट हस्पिटाल बिथांमोननिसिमबो जोङो जोबनो गैयै हामबायनायखौ दोनो आरो लोगोसे जाय न'आव जोङो शुटिं खालामनानै बे भिडिअखौ जों साक्सेसफुल मोगथां महराव लाबोनो हाबाय आदै बिबिन्द्र बसुमतारी हाउस एन्ड फेमिलि बिथांमोननिसिमबो जोङो जोबनो गैयै गोजोननायखौ जोंनि उदालगुरि सार्केलनि कमिटिनिफ्राय दोनो अब्ला जोंनि भिडिअआव इनभल्भ जानाय सुबुंफ्रा एसेयानोमोन आरो जि बेखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय अब्ला जोङो नेक्स्ट फारिलाइयाव जोङो बे समाव थांनोसै बिनि सिगां फारिलाइयाव होजाखानाय बायदि जोंहा दङ सर्ट स्ट'रि बिहाइन्ड द भिडिअ डाइरेक्टर बिनि सिगां आङो जोंनि ब्रादार जिबियन बिथांखौ आङो मोनसे दोंसे मेथाइ खननो थाखाय आङो बे समाव खावलायगोन बिथाङा गावनि समखौ लाफैनो हागोन गिबिसिनथाराव जोंनि गासैनि फोरबो जिसुखौ हामबाय होदों बेवहाय सफैनो हानाय बयनिसिमबो इसोर बिफानि मुङै गोजोननाय आरो हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोसे बेवहाय जे ड्रामाटिक मिउजिक भिडिअ अपेनिंआवहाय जे आलासिखौ हांख्रायनानै लाबोदों सार
आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि प्राइमारि इंलिश स्कुलनि प्रिन्सिपाल आरो मेडाम बयखौबो आंनि गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दोंसे मेथाइ खननो आखायाव लादोंमोन। मेथाइनि गिबि सिरियानो जाहैदों फोरबु नों आंनि जिउनि लावखार गुमनायनो आंखौ अरायबो समावहाय। निस्सय इसोरा जोंखौ दिनैनि बे मिशन कम्पाउन्ड एबा बे मिशन अफिसावहाय जोंखौहाय इसोरा मोजाङै मोजां दैदेनबोबाय। बे इसोरनिनो महिमा आरो गौरब जाथोंसै।
हामबाय दोङो ब्रादार जिबियन जोंनि उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि प्रिभिलेज इनचार्ज खावलायजानाय बायदि मोजांथारै जोंनि गेजेराव मेथाइखौ रोजाबनानै होलांनायनि थाखाय बे समाव जोंहा प्रग्रामाव होखाजानाय बायदि आरो आं दहायनो बुंखानाय बायदि जोंनि सार माइकेल स्ट'रि बिहाइन्ड दा भिडिअ बेखौ बुंनो थाखाय फोरमायनो थाखाय आङो बे समाव खावलायबाय। इसोर बिफा बिसा गोथारनि मुङै हामबायसै। जोबोद रंजानाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला इसोरनि अननाया जोबोद सोमोनांथाव। जों परिकल्पना खालामैनि सायावबो जोंनि गेजेरजों माबा नङा माबा खामानि मावनो गोबां समावनो इसोरा साननानै थायो। बेनिखायनो जों आन्दाज मोनस्लाबै जों सानस'नो हास्लाबै गोबां समाव गोबां खामानिखौ जोंनि गेजेरजों इसोरा मावो। थिग बेबायदिनो जों बे प्रजेक्टखौ दिनै मोगथां महराव मोननो थांगासिनो दं। बेखौ मावनाय एबा हाबा मावनाय बे खामानिया दानिल' नङा, गोबाव समनि सिगांनिफ्रायनो जागायजेनदोंमोन। दानि प्रेजेन्ट जेनाखि कमिटि, बेनि सिगांनि कमिटि सार बिपुल बरगयारि समावनो बे स्टार्ट जादोंमोन। बेयावहाय सफैनो हानाय मानगोनां जोंनि दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनो जि आलासि बिथांखौ सायख'बाय, बिथां आदा नभेल सिंह, बिथांजों लोगोसे डायमन्ड इंलिश स्कुलनि मानगोनां गोरायुं सार पेटन आरो बिथांनिनो बेहो जोबोद मोजां मेथाइ खनगिरि। दानिल' नङा, गोबां समनिफ्रायनो बिथांनि मेथाइफोरखौ जों खोनासंबोबाय, जोबोद मेल'डि गोनां बे बायद'खौबो जों मोननो हादों। आरो लोगोसे जोंनि रेभारेन्ड सारमोन दं, इउसिसिनि प्रेसिडेन्टजों लोगोसे गोबां वार्कारफोर दं, इउसिडाब्लिउसिनि गोबां वार्कारफोर दं आरो जोंनि बे हाबाफारिखौ मदद खालामनाय भिडिअग्राफारनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिंजों हेफाजाब खालामनाय साफ्रोमबो व्यक्तिनिसिमबो आङो बे प्रजेक्टनि डाइरेक्टर जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावग्रोदों। आरो बे समाव साक्सेस स्ट'रिखौ एसे बुंनो थाखाय आखायाव लादों। जोंनि इन्डियानि कनस्टिटिउसन बायदियै एबा संबिजित बायदियै बे गिर्जाया मोनबा रोखोमनि जानांगौ दं। बिनि बिथोराव मोनसे जाहैबाय रोजाबग्रा गिर्जा जानांगौ। आरो बे थांखिखौ लानानै 1998 मायथाइयावनो आगुनि बिशप, गिबि बर' बिशप जागोन सार नित्यानन्द बरगयारि, बिथाङा बै समाव मोनसे जांख्रिथाय लाबोदोंमोन। आरो बै जांख्रिथाया दुमका, झारखन्डआव थानाय दुमकायाव बिथाङा जेब्ला मडारेटर जाजेनदों, बे समाव बिथाङा इनिशियेट खालामदों आरो सार्केल थांनानै बे मुभमेन्टखौ, बे जांख्रिथायखौ बियो लन्च खालामफैदों। बेबायदिनो जोंनावबो जों जेब्ला एसे उन्दैमोन, बे समाव OTP होननाय मोनसे प्रग्राम लाफैदों सान्तिपुराव। बेनिफ्रायनो रोजाबनायखौ ओरैबायदि इम्परटेन्स होदों, मास प्रेयार आरो रोजाबनाय बे मोननैखौ माने एलाइन खालामनो थाखाय बयखौबो माने साफ्रोमबो बोराय बुरै उन्दै बयबो प्रार्थना बिनायाव, रोजाबनायाव जांख्रिखां होनो इसोरखौ गोथां महरै जिउजों बाहायनो हानाय बायदियै बे जांख्रिथायखौ स्टार्ट खालामनायनि बै लन्च खालामजेननायनिफ्रायनो फैयै दिनै जों इनकारेज मोननानै दासिमाव इसोरनि अननायजों माखासे भिडिअफोरखौ जों लाबोनो हाबोदों। अडिअनि अनगायैबो जाय भिडिअफ्रा गोबां अनसायजानाय लाबोदों आरो जाय बिथांमोना जोंनो अनसायनाय होदों, बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखरखौ बावहरबाय। बिथांमोननि अनसायनाया जोंनि बे जि मिनिस्ट्रि बेखौ अराय थुलुंगा होगोन। बेनिखायनो आं बिथांमोन बेयाव थानाय आरो बेयाव एबसेन्ट साफ्रोमनिसिमबो साबायखरखौ बावदों। बे एनकरेज सारा जोंखौ बुंबाय थादोंमोन जे आवगायनि प्रजेक्टफोरखौ नुनानै नोंसोर आरोबाव बेबायदि नोंसोरो भिडिअ खालामबाव। बेनिफ्राय कमिटि लेभेलनिफ्राय बे प्रजेक्टखौ लन्च खालामनाय बे खामानि मावनाया जोबोद गोब्राब, बिराद सम नांगौ जायो। आं सम मोनबाबो सासेया मोना, सासेया मोनबा सासेया मोना, मानो मिलायलायनो जोबोद गोब्राब। बेनिखायनो बेखौ मावफुंनायाव गोबां एक्जिकिउटिभ जिरायनायाव गोबां बा जेनेरेल कमिटियाव पास खालामनो गोनां जागोन। बेनिफ्राय
फैयै फैयै जोङो जोबथारनायाव बेखौ आखायाव लानो हानाय जादों आरो बेबायदिनो आखायाव लानानै दिनैहाय जोङो बेखौ मोगथां महराव मोनहोनो हादों। दा बे भिडिअखौ दिहुननो थांनायाव गोबां चेलेन्जेसफोर मोगा मोगि जानो गोनां जादों। थांनाय बोसोरनि नभेम्बराव खेबसे लादोंमोन शुटिंनि थाखाय, बेनिफ्राय बिनि उनावहाय डिसेम्बराव मोनसे लादोंमोन शुटिंनि थाखाय, गासै फेलें जाजोबदों। बेसेबा गोबावनि उनाव नैबे लेन्डनि सेसनाव जोङो बेखौ स्टार्ट खालामनो हादों। बेवहाय माखासे मा होनो खस्थ' जानाय बेफोरो बाथ्रा दङ। बिसेसकै बेखौ बुंनो नांगोन शुटिंनि समावहाय जों शिलंआव जेब्ला थांदोंमोन खस्थ' थांनाया लामायाबो जों लामाखौ आन्दायलाबायहैदों जायगाखौ जोङो सानदोंमोन मोनसे जादों मोनसे बायदि जोङो सानदोंमोन सिरापुन्जिआव लाहैगोन माखासे साइकेल सुस खालामनो दंखायोमोन ओमफ्राय नैबे केथलिकफोरनि मोनसे गिदिर केथेड्रेल दं बेयाव लाहैगोन होनना सानदोंमोन। नाथाय जोंना सासे UCCनि जइन्ट सेक्रेटारि बिथां सार निरज मसाहारि बिथाङा होनहरबाय बेबायदि मोजां जायो होननानै। दा गारिया गंथाम गंब्रै जानायखाय माखासे बबेथिंबा जालाबायजोब्बाय जोंनो गोदाव सोराव बबे स्पटखौ नागिरनाया बहाबा सहैदों। रोखोम बेलासियाव लानो हाग्राबाय एसे बिनिफ्राय हर थाबाय, हरावबो बिसोर जानाय मेलाया एखे कफि गोथां, बेनिफ्राय दालि गुफुर, बेनिफ्राय एखे दैलाव बिदिजों ना बेदर ना मा मोजां नङा, सोरबा ना जाबाय सोरबा बेदर जाबाय बिदि जानो गोनां जादों। खस्थ' जाबाय। नखा नायनानै सोरबा साहा लोंबाय सोरबा साहा लोङाखै, जों बांसिनानो लोङाखै। बेनिफ्राय जोङो जिखौ जोङो सानसे सिगां लामायाव नुलांदोंमोन बे जायगायाव जों फैग्रोबाय। जोङो केथेड्रेल थांदोंमोन, बेनिफ्राय पेरिस प्रेसनाव जों पारमिसन लादोंमोन। बियो होनबाय हरखाब जाबाय नालाय बिनि थाखाय बेयावहाय एलाउ गैया होनबाय। दा उपाय गैया जों बै माबायाव फैग्रोनाय जाबाय। बेवहाय जों गोबाव लानांबाय, ओरैबायदि जोङो लानो गोनां जादों शुटिंखौ जे बेस्राफोर बे मोसाग्राफ्रा मा होनो सोरला बिराद सोरलाब जानो गोनां जादों। नोंथांबो मोजाङै मानो बे मोसानायखौ मोसाफिनबाय था, बे मोसानायखौ मोसाफिनबाय था बेबायदि थाइयो आरो। बेनिफ्राय आं बुङो दे नोंसोरजों गोथां जिउआ लोगोसे दं, नोंसोर हागोन होननानै बिसोर बोलो जायो आरो। सोरबा सोरबा जाबाय फुंनिफ्राय ओंखाम मोनजायाखै मोनासिम गहाजोंसो जाफैयो बेबायदि जादों आरो। बिनि अनगायैबो जायफोरखौहाय एक्सन डान्स एक्सननि जि रलाव लादोंमोन बिथांमोन, बेनिफ्राय ड्रामानिबो जि रलाव लादोंमोन, जायखौ सायख'दोंमोन माखासे मानसिफ्रा मुहुर्तआव थांनो हायाखिसै बायजोआव उसुबिदा जाबाय। हठात करे सोरखौबा जों पिकआप खालामनो गोनां जादों। अब्ला बिथांमोना पिकआप खालामनाय लोगो लोगो गोसो जानानै फैनायाव जोंनि माबाया मोजां जादों। इसोरनि सायख'नायखाय बे सायख'जानायफ्रा जोंनि नोजोरजों नङा, इसोरनि नोजोरजों सायख'जानायखाय बे बिथांनो मोजां पारफरमेन्स हादों आरो। आं सानो जोबोद मोजां मोनसे साक्सेसफुल वान अफ दि मोस्ट साक्सेसफुल मा होनो ड्रामाटिक भिडिअ जादों होननानै आङो सानो। नोंथांमोना आङो गावनो बुंब्ला एसे माबा जागोन, बेनिखायनो नोंथांमोना गावसोरनो नायदो, ओमफ्राय नोंथांमोननि कमेन्ट्सखौ जोङो मोनगोन होननानै आसा फालिनानै दङ। दा बे साक्सेसआवहाय माखासे गुनफ्रा जोंखौ साक्सेस होदों। नाम्बार वान जाहैबाय गावजों गाव मानिलायनाय, गनायलायनाय आरो रेसपन्सिभ। जेब्लानो लेंहरो जेब्लानो बयबो गावबो दायथ' लानानै मावनाय, ओमफ्राय बेबायदिनो जोङो सासेल' लिडार जायालासिनो बयबो कर्परेट बडि बायदि जों बयबो लिडारशिप लानानै खामानि मावनायखाय बे साक्सेस जादों। बेनिफ्राय सेक्रिफाइस, गाव गावबो दान होबाय, दान होसि होनानै गाननाय जोमनाय गासैखौबो बायनांबाय, बेनिफ्राय खस्थ' लानानै बेसेबा गोजानाव थांनांबाय, बेनिफ्राय मालाबा अनेक रोखोमनि एसे एनै सहायनो गोनां जायो खोथाफोरबो बिदि बेबायदि माखासे गुन थानायखाय आरो गोबां टेलेन्ट थानायखाय सिख्लाफोरा बे प्रजेक्टखौ साक्सेस खालामनानै होनो हाबाय। बिनि थाखायनो आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावहरदों। आं गोलाव बुंनो सानाखै, गोबां बुंग्रा दङ, बिथांमोना
गाव गावनो थांनो हाखागोन प्रजेक्ट मावनो थांब्ला माबायदि खस्थ' जायो बेखौ आं बुंनो सानासै बे भिडिअनि कनसेप्टआ बेबायदि बेखौ जोङो सामनि 1:45 बेनिफ्राय 1 John 4:16 बेनिफ्राय डेनियेलनि 9:9 बे माखासे माबानिफ्राय लादों बे सामनि 1:45 आव बेबायदि बुंदों इसोरा ओरैबायदि महान ओरैबायदि गिदिर बेखौ जों बाख्नायख'नो हाया जों मोनहास'आ we cannot exalt him enough he is so mighty so wonderful so great that our praises cannot reach to make him fully satisfied बेबायदि जों खालामनो हाया अब्लाबो जोङो इसोरजों बे थांखि थाखि दाजाबाय जे continue without ceasing we should praise our creator God जोंनि सोरजिगिरिखौ जोबोद बाख्नायनाय मोनसे बयजोंबो रंजानो हानाय मोनसे मेथाइ जोङो बानायदों बेनिफ्राय बे मेथाइआव ड्रामाटिक मेथाइआव मोननै बाथ्राखौ जों बेरखांहोदों मोनसेया जाहैबाय God is unconditional lover of mankind इसोरा मानसिखौहाय कन्डिसन गैयालासे अनग्रा बेबायदि सासे इसोर नैथियाव जाहैबाय is ever forgiving God बियो जेब्लाबो जोंखौ निमाहा होखायो जेब्लाबो जोंखौहाय निमाहा होखायो जुदि जों गोसो गाबनानै बेनि आंथिखौ बेयाव होयोब्ला जों हाजारखि गाज्रि जाया हाजारखि जों डाउनफोरदेन एबा गावनो गाव गोग्लैनाय जायाथों मानो बे जोंखौ रायखांनो बेखौ खालामो बेखौ लानानै जों बे भिडिअखौ मावनाय जादों बेयावहाय गोबां मानसिफ्रा बिहोमा होबाय थाखा फैसाजोंल' नङा गोबां रोखोमनि मदद होबाय बा जों बुंनानै फोजोबनो हाया आरो बे बिसेसकै आं जोंनि मानगोनां आलासि सार बायद'मोनजों लोगोसे साफ्रोमबो फंबाय बिनानाव बिदा बयनिबो रोजा रोजा बेखौ बावनानै story behind the video बेखौ आङो एसेयावनो बुंनानै फोजोबबाय साफ्रोमनोबो बे भिडिअनि गेजेरजों जों आरो नायग्रा साफ्रोमनियाव गैयैफोरनोबो गावनि बोर आशीर्बादखौ होदों बेबायदि आरो फैबाय समाव जोंल' नङा जेसेबांनाखि इसोरनि मिनिस्ट्रियाव बेनि लोब्बानानै दं जोंनि आब' मन्दिरा बेबायदि गोबां रोजाबग्राफोर दं गोबां माने जोंखौ बिदि मेथाइनि गेजेरजों सिबिनो सानो बे जेसेबांनाखि चेनेलफ्राव मोनो बे साफ्रोम प्रडिउसारफ्राबो गाव गाव बेस्ट प्रडाक्सनखौ लाबोबाय थानो हादों बेखौ आसा खालामनानै बे सिगाङावनो आं दोनथ'बाय हामबायसै थेंक इउ सारखौ जोबनो गैयै हामबाय होनदों स्ट'रि बिहाइन्ड दा भिडिअ जोंनो मोजांथारै बेखेवनानै फोरमायनानै होलांनायनि थाखाय माइकेल सारखौ बे समाव setting खालामनांगोन आंनि